Nandi? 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 मा जाखो नोंनि प्रभुआ दाबो तपस्यानिफ्राय सिखाराखै नामा? सिखाराखै आयै बियो जेब्लाबो तपस्या आरो हां सोबनानै आंनि फारसे नोजोरखौनो होला। माथो खालामबावनो आयै आं दिनै बेखौ तपस्यानिफ्राय बोखांथारगोन। स्वामी? स्वामी, सिखारदो ना? मा जाखो? मानो दावराव-दावसि? नायहरलाय स्वामी, मालाय मुलुगनि मानसिफ्रा बेसेबां अनलायनायनि गेजेरजों रायजो जागासिनो दं। होमब्लालाय खोथाया बिबादिसो। होमब्लाबो जोंहाबो बे मुलुगाव थानानै मानसिनि फाव लानानै अननाय आरो मोजां मोनलायनायनि फावथिना दिन्थिनि। हे प्रभु, आंबो नोंजों लोगोआव थांफानो बे मुलुगाव थांनानै नोंथांनि फंबायनि फाव खालामो। दे होमब्लालाय नन्दि, नोंखौबो आं बे मुलुगावहाय आंनि फंबाय महरै लांफानोसै। आं थांसै। आंबो थांगोन। आंबो थांफागोन नोंसोरजों। थौ! Benw Angni moजां मोननाय हिनजावा, Benw Angni Girlfrienda, Benw Angni जिउनि रानिया, Benw Angni जिउनि लोगोरिया। नायनायसै फंबाय माबायदि नुयो बै गेजेरना, माबायदिया गुफुर गावदाङा, माबायदिया खानाय रुम्बाङा। Benw Angni मोजां मोननाय हिनजावा, Benw Angni Girlfrienda, Benw Angni जिउनि रानिया, Benw Angni जिउनि लोगोरिया। नायनायसै फंबाय माबायदि नुयो बै गेजेरना, माबायदिया गुफुर गावदाङा, माबायदिया खानाय रुम्बाङा। समायगोन ना समाया आंजों फंबाय, लायथारसिगोन फैगोन फागुनावनो। समायगोन ना समाया आंजों फंबाय, लायथारसिगोन फैगोन फागुनावनो। जाथारगोन बिनो नखरनि माइनाव नोमबाजैया, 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 नोमबाजैया। सिथा सथि साबोथ्रि पार्बती बायदि नुलायलाङो बाजै सनाखौ। सिथा सथि साबोथ्रि पार्बती बायदि नुलायलाङो बाजै सनाखौ। हाय आं हाबा माबायदिखौ मोनगोन हे गसाइ, हे गसाइ, हे गसाइ, हे गसाइ, हे गसाइ।
सानै सानै जानो लोंनो इन्दुनो बावगोमालाङो नोंनि नोमबाजैखौ सानै सानै जेरावखि थाङा जेरावखि थाया सानखि हर अराय सम अराय सम अराय सम अराय सम बाजै सना बाजै सना बाजै सना खारसन फैदो माबार आदाना बाजै सना बाजै सना बाजै सना खारसन फैदो माबार आदाना नखराव खामानि मावनो रावबो गैला बाजै सना मा राव बुंखो नों अब्ला आदाया मा जानांगौ नङा हायादै थगायदोंसो आं नङा हायादै जंखायदोंसो आं ला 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 ला